Hello, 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 hello các bạn, sẽ thấy đâu? Hello, hello, hello. Sao nó apa? Makan ke? Itu sana sudah hai. Sulai. Hindi nagong ang kumaniyaw sa dong. Ondan ako kasba. Coi, ơi. Đi nào. Nè, đi nha. Hết. Đây không bông vào đâu nè. Bisa kan jalannya sama? Bisa jangan bihim je. Ya, bihim pulang pula. Ai. Thôi. Amai hello sir. Ngah đâu? Đi kan ngah. Vì bác ta đèo lên hồ nơi là siêu bắt mặt cái đây rồi. Đưa đây khởi vôเลยcác bạn xin cả. Anh ơi, bây giờ ơi.
salah. Dia beralai dia, mas saya. Ang jaga dah hai bapa sudah pergi sini. Pisa thừa lấy ăn nào hai mình chẳng ra ngon chắc là nó ngon rồi ha. Sao lấy lên ăn chả phải. Lấy nó mới free hạt người. Sao nó bên đường kho. Pisa là bác cái này nấm hay à. Beri buat saja beheng. Dia masa dia ke thằng này xem. Hôm nay mà lại xin ra nó biết soạn đây này. Có gì ăn gì? Mày cứ bông vào. Tốt ta rồi. Hồi bay ăn rồi. Mày là kalau ada zibo. Nè, phải bớt. Habis kering. Thấy? Dia bisa thay pada. Đây thì sẽ là nè, nay cái đâu đâu. Story bunyi selesai. Story belum kelar. Engkau ke bang Mumun lah. Bisa kah? Terus apa mai? Bini hur ke pada. Kalau ni anu nak. Terus sana situ. Dahai mai di garis habis kono di mas kenane mari jamne sama. Dahai wal jam minit hoja khade. Garis habis kono di mas kenane mari bai balange. Awak terus hari je milene serba. Ngapa kilamun? Kali kak. Lại đang nó thằng cái này ơi bữa đâu đi xe xả đứng xe na mà đứng xe thôi rồi
Interesting. Này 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 là đâu đây? Hello. Ôi Sona 7 ID 7 ID dong don जाबाय. खेला जे मावनो सोर जाखो आयौ आंहा दासो नायफैबाय आङो दखानाव थांबाय थाबाय हलि मलि खिखुला थांबाय नामाथो सोर दङ कमेन्ट खालामदो दे दाना आंहा दासो मोनफैदों 8 लाइक डन जाबाय बाजैनो थेंक इउ 8 लाइक होनायनि थाखाय 8 आइडि 8 लाइकसो नुबावबायलै आंहा 8 आइडि होनायखौ नुमानै आंनो माबायानो होनायसै जे दंग' टाटा फैग्रायानो साइलेन्ट खालामना दोनजायोहाय आंसो मबाइलनि जारा दसे जिरायनानै ओंखाम जानानै सि बानायबावनांगौसो आंहा सि Ui, जायाखिसै माथो ओरैजोंसो जोंखो बिमा खिथुआ आंनि कमेन्ट फराया दा फरायनो हाबावो आङो आयौ मा होनो आंनो हरदों उनावहाय जना आइडि हाय आं बांद्राय खबर मोनलायबाय मेगना आदै मा हाया मोनसे आइडि हरगासिनो दं 8 आइडि डन जाबाय लासैनो ओमफ्राय ओमफ्राय दालायनायाखै नोंबो हर जननो आइडिखौ फिनो हरदों दहाय मोनसे हरबाय दा आङो ओमफ्राय मोनसेल'सैहाय आंनाव बेबो लोगो जाखानाय ना माथो आं खोनायाखै आरोना ओमफ्राय जना आइडि हरदों होनगासिनो माथो औलै औ मिथिबाय हेलौ कौन है की सी जाबाय कौन है आंहा नै सलारा जासिगोन बारा इवाना जाबो नाहले हाराब होया जाबो मेगना बोरैबा मोनदोंलै आङो आयै दहायबो स्कुलाव उन्दुलायथारदोंसो आङो उन्दुनो खालामनां दहाय रागानो स्कुलावबो ओमफ्राय उन्दुबाय उन्दुलाबायदोंहां जालाबो सिखाराखै जाबाय जोंनि आदानि दान अन बेसेबां जाखोब्रा 23ल' इसोर दाबो थैबायहाय हेलौ सोर दं जनो आइडि जनोबो आइडि हर होनदों फाग्लि रा हरगोन होनदों ओमफ्राय मबाइलानो गंसेल'बा माजों हरनाय आङो दहाय मोनसेल'सो हरनो मोनदों आं ओमफ्राय मोनसे दङ बेयो रानि बेबि बेबो माबानोहा लोगोखासै नामाथाय मिथिया ओमफ्राय आदानि दान ओमफ्राय नाथुर बिगुर जिरनि र' अके अन हेल' मिस्टारफोर फुख्रियाव मोनदों फुख्रियाव मालाय फुख्रियाव जोंनि आदानि दानासो थाथाबबायोहाय जोंनाव बयनावबो हारसिंलाबो गावनावथ' दाबो इलबियाखौनो होखाया नै होजानाय जाब्लाबो ओमफ्राय 10 आइडि डन जाबाय आयौ 10 आइडि हरनानै ओमफ्राय दा आनजाद जागोनलै आंने बेयाव नायलासिनायखाय आंनो हरदोंब्ला दसथा नांबावगौ आंनोहाय साब 10था मोनबावब्लानो 1300 थांसिगौमोन आंने ओंख्रिया मा मोनलाय दाल खिथलासो ओमफ्राय 11 आइडि दान जाबाय ओस बारा दाहरथोंसैलै आंनोहाय
दा आन जागोन ना बोरैबाबा आनजाजानो गिदिं आं भिडिअ हगारनो मोनाखै आं दाबो बारा हरथ'नो नांला शुट नुबाय दा बोरै ओमफ्राय आंनि मेथाइआ आसाखौ गरम लोमजानो खारां मोनदोंलै मामिनि बायदि ने हेलै नोंसो जायो दायथ' गोखानो अन थानायनि थाखाय थेंक इउ बयनिसिमबो सोर सोर दं कमेन्ट हरदो दे एसेसो अनब्लाबो जायो आं दुजा आयु जन बारा हरनो नांलारा आनसो जाजोबगोन नैयो दा भिडिअ हगारनांनायसै आं नै थाबनो थिनथासोआवहाय मलाई पनि कै आं बिदि मेथाइखौ जानो सुखुवालै खालि गावहा बिदिल' जायो aku Mimi ना नदिस नों दायोहाय बिदिखौ जाबावामोन आं गोबानो होनखायोमोन बिदि जाबाथाय बिसिनाव जानो हाग्रा जालांबाय आं Mami सिगांहाय आङो सामफ्रोमबो मेथाइ पाकेटाव होयोलायनो प्लास्टिकसो माव बार' हरबाय आं नोंनि बुरैनो साइकेल 12था हरनानै दा आनजाबालाय आं आनजाजानो गिदों आनजाजानो गिदों आं हलिया थांबाय नामासै सोर सोर दङ नोंसिनाव बेसेबां नुदों फांखाबो माथो नाङालै बारानो नायदावदावसो ओरैसो जानांगौमोन फांखा बायना लाबोनांसिगोनलै र' फैसा मोनबा मा लाबोनांगौसो सानदों आङो फांखा लाबोनांगौ जा बाबानाव महन्त जोंनि मा होनदों गलासो वानखिया माबा नांलाबायबाय आखायाबो खुलुबाय आं खालि लाइक डान होननोल' फैबाय दे आब' सखिनो दे गलासो जेबो नङा ओमफ्राय मांखो महन्त अन ओमफ्राय आदानि दान अन मा दानखो दे बे जना आइया ए महन्त मानो इदिहाय खालामखो मस्थिनि इदिहाय खालामनाङाब्रा खेंफिनलाय माबाफिनलाय जन हरफिनलाय महन्त जना थांगोन ना माखो दे कमेन्ट खालाम सोर सोर दं हाइदसो खालामना हरबाय कमेन्ट हरखाखैमोन दां इयो मोनसेबो इजोंहाय बोरो जोमावा दंलै बोरो जोमावानो ओइ नाथुर जिरदोंदां नै ओमफ्राय सोरनि दंलैनो सोरनिखौ नोंनिखौ हाइद खालामहरदोंमोन हनै माबाया महन्तआ नुबाय आं दा एलबेखौनो दानगोनलै जोमाव मिन्थिबाय दा बांद्राय दा खालामबाय दाथारलै मस्थिनि एलबेखौनो दा दाननानै दोनगारगोनलां खालि इदिल' खालामजोब्बाय नायनो सुखुवा बुखानो होनखाबाय खेंफिनबाय नोंहा डाबल नुखाया खालामनायखौ खालामैखौ मा जाखोसो माव आलाय
Anh thô mà thưa hay làm cơ đồ thu phong đông vì là đã khá xẻ lan thô xa thấy cha lỗ như vậy mình sẽ ra câu chuyện câu lấy bài thầy hay nói đơn này xem gazi lemon đi cho vậy bé đã xây nhẹ sao bây giờ vậy chắc thôi sẽ ăn đầu tiên thêm sao vậy ok đây đã đi đăng rồi anh phải thắp lên thắp cái thank you đấy hay mọi người thích vì đi sang lay làm ăn này sang blue rau nữa nang kali sơ lbia thì lấy sơ rằng là đứng mình hay không đứng mình xin nữa hơi lặp lại con hề khát vậy vậy kalau jalan naik khát vậy đâu bagi lạ semua khát vậy lah ya lu nang ale nè đây ta sẽ lấy đâu bữa khát vậy ăn bữa khát vậy đây ăn bữa khát vậy sẽ thân đi blue đồng mình thôi ăn bây cú chiều hết thằng nào bữa là khi đây để này hết blue không phải mà ăn khỉ ra này lắm ăn khỉ ada lý sự xong ngay lại nữa phải mà ăn khỉ xong được gần 2 minute tomato button explanation mà thấy ăn nữa phải mà han thọ câu bữa khăn nào hư thấy phăng không lấy mà khoa rồi raga này không lấy nên mình xịt phăng lấy bari baba bizine ani ba bizine zai hang zabai mobile nữa mohai bat fula mohai bar माने माबा जाखायोबो बे कमेन्ट हरलाबाय थायोना दस्रानि नामाव थुनो नागिरब्ला दस्रा नामासो ओंखारफैग्रोना होयोना ओमफ्राय बेवहायबो बिदि जायो आंबा बिदिनो सोरनिखौबा नायनो नागिरब्ला सोरनोब्लासो थुफ्लाङो सोरनिखौबासो जना मिनिहरबाय आं जो मिनिहरबाय हे होननानै ओंखामखौनो जानो हायै मोनबाय आं दायो साना जाबाय होगोन नोंने बैफ्रा 20 थाखानि 10 थाखानिल' मोनजानो आंहा नोंहासो चावमिन जादों दा चावमिनाखौ नोंहासो 10 थाखानि जाबाय थायो दा मोनजाया ओमफ्राय इसेल' हरजायो नोंहा चावमिनल' जानो होनबाय थायो नालाय ओंखायनो गाबोन मा जागोन दे खोन्थाखादो थाथ'लाय खारबाय आं अके दे जन आइडि हरनायनि थाखाय एलबिआव थाफैनायनि थाखाय थेंक इउ जन मिगिया दा बाबानाव बिहर बाबाखौ माया गारनाय मानसि आउन्दायना नों मावजि hey malah 1 घन्टा जाबावो बालनि बाबायलां दासो 34 आमामागे लेले 33 ल' नै बेहायलाय इयाव 34 जाबाय ना जायाखिसै नामा इदिनो होननाय नामा दाननां एलबिखौ ओमफ्राय दाननानै खोसोमथि मिलै इयो खोमाल राखसु मन मानसा जायसु खोसोमथि बिलाइ la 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 la
54, 55, 56. खर' सादोंलै उन्दुनायसै आं दसे उन्दुनानैसो हसि दाना हासुनोसै हेलौ बिदि हाइट खालामलायबानो बायो Hey, this away the back. No tension, don't touch me. No problem. Gosoआ नोंखौ stay by थायो ओरैनो हरलाय एसेनो आं नोंखौ माबा खालामहरनो लुबैदों नै दाखालिनो केमेरा नों माबा लाखिनो होननाया बेनो थैला हाला नांगौ ना या चाबा गलायरा गेलनु आने बेनसे बो हा की बा का गयो रे की थाहा छैन अब म पनि थाहा छैन तिमी पनि थाहा छैन के गर्ने चाहिएर दसे थाना जान्छु टमेटो लगेको थियो हेलो नमराय बिसला लाइक गल एलबियानो गोमादों आंने गोमायोल' एलबियानो हेलो दाबो जायाखै नामा नोंनि नाथुर बाथोना नाथुर जिरनाया खालथाब जिरनाया खालथाब जिरनाया खालथाब मा होनदों सेरथाम गाहामा होननानै जायो नामा रायखसनि सेरथाम जाखानोसै हारसिं थोथि उसुरसोलै हौवानो उसुर हावला हयसे नाखि उसुर हावला हयसे नाखि उसुर हावला हयसे नाखि उसुर हाला हयसे नाखि आं दा आइडि खुलिदेरगोन आं आइडि खुलिनो माबालै बेवहाय मा होनो आइडि सोलायबाय थाब्ला बोरैबा जासै मबाइल आंनो चेनेला कमेन्ट माबानो मा होनो आइडियाव जेनेबा बै सोलायनानै दस्रा माबा हरबा ओमफ्राय नों सोलायफिनब्ला गो टु चेनेल जाया गोबाव थानांगौ होमबासो ओंखारफिनो आयौ फ्रान्जिता मालानिफ्राय दासो बायबाय होफैखोलै दहायनो दंमोन ना माथो नायाखैलै आङो दहायनो दंमोन बायबायसो होनफैगोनदाहाय लाइक होदो दे लाइक होआखै दाबो फ्रान्जित बायबायमोन बेसे बायबाय हरखो नोंलाय हाबाब जाबोखो फ्रान्जित मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे दसे सम मा ओंख्रि जाखो आंनि दाबो जायाखै ओंखामखौनो जानो सुखा मोनदों
दालि अमा जिंखा बिलाहिसो आयु बारे गोथावथारहाय मालाय बिसोरनियासो ओमफ्राय आंनो मा सिथाबखोहाय बेहाय मा गारदों नों ओइ साला सैमा बेहाय मा गारलांखो नोङो सेस सिथाबजोबलाय बायदों ना माबा बोखादों नोङो बेहाय मानो सिथाबखो बिदि बिसिनायाव माबालाय जाग्रा सिथाबहोलांबाय दै इयो साला आथिङाव सिथाबलायदों लुगैनाङा दे लुगैया दे लुगैबालाय महाय मोनजानो जोंलाय लुगैबालाय महाय मोनजानो ओंख्रियानो जाबाबो आलु आलु दालि टमेट' जेब्ला बिफाङा जायो फिथाइ मोनो अब्लासो मोनजायो न'आवहाय जिंखा जोंनिजों 40 थाखा 50 थाखा केजिबाव जिंखाया बिसाल थांबायलै ना बिसाला ना अन दङ जाखो सोरथो दङ दे कमेन्ट हराव बिसाल थांबाय नामा हिसाबावलाय दङ जानांगौ साब्रैमानि नालाय सासेया सोर दंदेरो मिथिला आरो কি করেছে কি হইছে बिसा बिसाल बिसा जायाखैहाय नै बिसाल बिसा जायाखैहाय नै बांद्राय लावदो होदोंहाय दिनै कारेन्टआ सानसे थालायथिबाय दहाय जिथिना महायथो जिथिना नुदों जिथिनाखौनो नुवाखैलाय आंलाय माथो कारेन्टआ मैयाहाय थांनानैहाय दा बायदिबाबो गैखायामोन 1टा बाजिनिफ्रायनो थांनानै हरनि 7:30 ना बेसेबांसो फैदों ओमफ्राय नै दहायबो फुङाव थांबाय बेसेबा गोबाव जानानै फैफिनबाय नो ओमफ्राय दा दंलायथियो जिथिना नङालै जिथिना नङा नै बिदियाव थुब्ला ओंखारोब्रा आंबो नायालै दाबो होजोबनांगौ बेखौ बेहाय थुबाय दा होननानै थुब्ला नुबायो जिथिराय होनो बेयावहाय नुयो बेखौ सोलायनांफिनगौ र' सोलायफिननांगौ सान्दि बा हाबा जाथ'दे नों जासिगौ ना माथो रानथि नों जासिगौ नामा आंहा जोमावनि हाबाखौसो जानो लुबैदों नोंहा आंनि हाबाखौसो जानो लुबैदों हाबा जानायनिसो हाबा जादो ओइ जोमाव खोनादों कि खयसे फ्रानजितआ र'दे सान्दि दे आंबो दोनखानोसै दे बावला बेसेबां जाखो आइया 8 मिनिटल' दाबो नैबेहाय 47 12 मिनिटल' थाथारनायसै आं 12 मिनिट ज़्यादा देर नहीं है होनदों खारदों हनै खारदों सोरबाया खारलांबाय मा खालामहैयो नों टमेट' हादों हादो हायोबा आं हारसाबाथाय दोननोसै सि दानखांनानै जि दानायसै आं थाय थांबाय माबारां थैनो लुबैथारबाय नामा थैखाबाय माथो नोंसोरखौलाय सोर माबारां गाबफैनो थोनदों आंनि खाथियावलाय थैनोसो गाबफैदों ना नोंसोरो
मुझको मैंने दिल से दिया ओ पिया ओ पिया ओ पिया yes करना चाहो पिया हारसिंनो खारबाय उदैबो साबाय गला खट डाला गुस्से में अकर बेटे ने माँ को दबिया से गला खट डाला थैबायलै फिसालायानो बिमाखौ बुथारबाय आरो दाबिया सिखा खुख्रिजोंसोबाव सिथ्लिनिया नायगारलै जोमाव गला सानथाला इसोर बेथ' माबासो इदिसो लाखिलायबायो सावसेयावबो मोजां मोननाय दं होनना मोनथिसेयावबो सिख्लानि नखरा
गुबुनजों फाग्लानि बे भिडिअखौ नायनो हां बलरामनिबो नङा जाबाय थाब खालामदो होनदों गाबजों फैलालालायना हेलौ लोगोफोर गिबियावनो खुलुमहरनाय थाबाय आंनि बे भिडिअनि गेजेरजों नोंसिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय स' लोगोफोर दिनै बे भिडिअ बिराद इन्टारेस्ट जागोन आरोना लोगोफोर दायो आंनि गार्लफ्रेन्डआ फन हरगासिनो आं दिनै माने बेजों एकदम बिराद गोदाव सोराव खोथा रायलायगोन आरोना लोगोफोर स' लोगोफोर दुखुनांथाव जों सानैनि रिलेसनशिपआ दाख्लै थांनाय बैसागुआवहाय गोबां दुखुनांथाव घटना जानानै थांबाय जों सानैनि जिथुनाखि रादाय खानाय बियो फैमाल जाबाय माने थांनाय बैसागुआवनो माने जोङो सानैजों रादाय खादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि प्रब्लेमा लोगोफोर माने केन्सेल जानाय होनबा आं दा लास्टआवहाय खिन्थागोन दायो कलाव सिदा थांनोसै लोगोफोर बिनि बार कल फैगासिनो आङो दिखांथ'वाखै नोंसोरनो खोनासंगोन होननानै स' लोगोफोर खोनासंनानै एसे मजा लादो आरोना जों सानैनि रिलेसनशिपनि माखासे जारिमिन एबा माखासे लाइफ स्ट'रि स' लोगोफोर एफा फुङावनो ओंखाम मोनजायो नालाय मिनिनो ओंखारो आं एफा फुङावनो ओंखाम मोनजायो नालाय नों जाखांबाय ओंखाम मा खालामनो होदों सोरबा सेंग्राजोंथ' मेसेज गेलेदों नामा थगायलै नों आंखौ बिरादनो थगायो थगायदो नोङो सोरजोंबासो मेसेज गेलेखादों बियो आं सिम मोननै मोनथाम लायाखैना आङो लाइन मारिनो लायाखैथ' आं इउटुबनि थाखायसो लादों आं इउटुबनि थाखायसो लादों फाक्का लाइन मारिखादों बे सोरजोंबा आंलाय नुदोंना खोनादोंलै माइनाव दे नोंनो दिनसै मायाव बिराद सालु जाबाय दै नोङो आदसा माइनाव मोनसे खोथा सोंगौमोनलां एबारनि फैनायनि टारगेटआ माला होनदोंमोनलाय आया बावबाय नोङो नेनानै बोरायलायलांसै ओमफ्राय मालाथो मा टारगेट लामारखो नोंहालाय औ ओमफ्राय नोंसिनि न'खराव जे प्रब्लेम ओंखायनो न'खरनि मा डिसिसन लादों दाख्लैनो गोगोम जाखाथारसैमोन खथ' मानसिफ्रा खुसिमोन बेस्राफ्रा सोरबा बोरमा खोमासो जानो ओंखारबावदोंमोन हेलौ सोरनि कल फैनायमोन माइनाव औ सोर बुंनाय फन फैलायखोब्रा बुस्थुनिफ्रासो हराखैथ' नों कमप्लिट बानाया हराव दोनबालाय आंनो सानखागोन ना हाजि नोंना दे मिनिनोसो बुरि हाबाखा नोङो 12 बोसोरनि सिख्लासा उन्दै गथ' मा आंखौ सोरसोरावलै ओमफ्राय नोङो दाख्लैलाय माथो जामारनायमोन माइनाव माथो नों आंनि सिगाङाव बुंदोंमोन आं फाग्लि जाबाय होननानै आंखौ मादो होनदोंमोन दाखौ नों दाख्लै मा जामारनायमोन दिनै सैथो बाथ्राखौ खिन्थालाय आं दुखु मोनाब्रा खिन्था आं इदिनखालि नोंखौ जानला मोनला बुङाखैमोन ओमफ्राय नोंहा आंखौ बिदि बुंनांगौ जाबाय मानो होननो मोननांगौ हामाना बिदि होननो एसे साननांगौना बेबा मा सानगोन बिदि बुंबा आं नोंखौ मालाबा बिदि जानला मोनला बुंहरगोन नोंखौलाय माथो आंलाय एफा खुसियाव लाखियो जाहानो बुजिया ओमफ्राय माब्रै सोरनोथ' हरनो नागिरनायमोन ब्रालाय नों थाङाबा हरनो हायो नामाब्रा माइनाव नों थांनो राजि गैया बैसोर लांनो हायो नामा थांनो राजि गैयिखौ जाम्बि नोंहा ब्लेक लिस्टआव सोना दोननो हाया ओमफ्राय नोङो आंजों रिलेसनाव थानानै माबायदि मोनदों मानो गाबनो ओंखारो आंथ' नोंखौ दुखु होआना सोरजोंबा लाइन मारिनो सानो आरोना नों अनलाइन थानाय नुबा बुजिहोनांगौब्रा एसे बिदिबालाय माबोरै जागोन बिदिबालाय माथो जों सानैनि गेजेराव अरसो जोंगोन माइनाव फेसबुकआव लाइभ जागासिनो जों सानैनि दिनै बे रायलायनाया इउटुबाव पस्ट थांगोन हा जों
मिनिथावलै ज' मिनिहरखायो आं इसोरखौ ला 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 गोसथोनाय नामा नोंनि बे थोद गोदाव सोराव जायो नामा